जों दिनै नंनो रिंमानि कारन गांगाय जों साइमानो जे जोंनि त्रिपुरा हास्टेनि हयते गोबां मा रोंसोलोंनाय दं त्रिपुरानि फातारो प्रति बছर एभ्रि यार न परिना बागै थाङो ओमफ्राय जों परिना बागै थांनायनि बिथिङाव जों साइमानो जे एभ्रि यार परिना थाङो खिन्थु हाइपानो जों कायसा प्रब्लेम बा जागा गोजानाव नुजागो जे जोंनि त्रिपुरानि स्टुडेन्ट रक बा जोंनि पेरेन्टस रक जों गाहामखाय आरो कानेक्शन गदै कलेज बाय जोंनि फातारो केबो जोंनि आसक सिंजाक जायते गुस्ति रक गदै जतनि आबोनि बागै जोंहा कलेजनि गाहामखाय प्रपार इनफरमेशन ना हायाखारै जों गोबां मा थार्ड पार्टिनि याकति एडमिशन खालायजागो खालायमानि यागुलो अ जे थार्ड पार्टिनि एडमिशन खालायमानि यागुलो जों गोबां मा प्रब्लेमनि आजागा जों नुजागो आ प्रब्लेम तो गोबां मा स्टुडेन्ट रक गोबां मा पेरेन्टस रक सिं थानि फायो ओमफ्राय जों आबोनो माने बाहायके तेबो कम खालायमा जेहेतु जों स्टूडेंट फेडरेशन आमनो जों बाहायके ठीक खालायमा नामन बागै जों दिनै अप्रेस मिटिं जांमानि बे आमन बागै न दिनै जों गावनि गोसोआव फायमानि कक गांगाय चिनि त्रिपुरा हास्टेनि गोबां मा रोंसोलोंनाय एभ्रि यार थाङै दङ बे प्रब्लेमबो जों नुजागो जे जागा जों मैक्सिमाम नुजागो जे थार्ड पार्टी बाय थांमानि परे आजागा बर कलेज फीस गाहामखाय रिजा गैया बर स्टूडेंट पे खायमानि परे फानो आबोनि यागुलो निनी एग्जाम मा आसु गया आबुनि यागलो आमहाय गोबां मा प्रब्लेम तो स्टूडेंट तो प्रब्लेम खलायो आबुनि लगी लगी जे चिनी पेरेंट्स रक कारण बर से रां बाय पैसा बाय सपोर्ट खायमाने स्टूडेंट न परिनान बागै चिनी आमा बाबु सं तो बर गतेबो प्रब्लेम फेस खलायो ते जों आमनि कोनो एक्शन मोना हारमाया जों साइमानो सब समय एभ्रि न माहाय इंगि दं जों नंनि न्यूज चैनल लगाव जों नुइ दं अमाहाय तो आमन बागै न जों बाहायके जों सुबायमान जेहेतु जों आरो रोंसोलोंनाय रंनि बदल आमन बागै जों दिनै कायसा साख्लाय मुंतुइ हैमानि जों ताक्लानि सिमि जोंनि TISF ते गोबां मा स्टूडेंट फेडरेशन बाय जों मिलिवै मेनलि जों TISF दंनाय आबुनि यागुलो जोंनि गुबुननि स्टेट गुबुननि आजागानि रिजनल स्टूडेंट फेडरेशन बो दंनाय नरक न जों एडमिशननि बागै जों हेल्प खायमानाय माने नरक जुदि केबो फातर एडमिशन ना हाना मुसुंखा नरक जुदि कोनो बेंगलोर फान परिना मुसुंखा नरक दिल्ली परिना मुसुंखा नरक देहरादून न गुवाहाटी चिन नर्थ ईस्ट नि बिसिङ मेघालय रक परिना गांगाय जों नंनो जुबानाय बाय स्टुडेंट खायनाय जोंनो कोनो फीस कोनो रां जोंनो रिना नांगिया जों बास नंनो कलेज साजेस्ट खायमानो कारण इनफरमेशन साइमियाके जों थानि कालेक्ट खायमानो ते नरक जुदि एडमिशन ना हाना फुरु कोनो असुविधा के जों डाइरेक्ट चिनि कलेज बाय जों टाइ अप खाताबु चिनि कलेज बाय जों यागंखा गोबां मा रेसपेक्टेड कलेज रक चिनि नर्थ ईस्ट नि ते इंडिया नि जेमन चिनि सेंट्रल नि दिल्ली नि कलेज रक दङ देहरादून नि कलेज रक दङ बेंगलोर नि गोबां मा कलेज रक जों जत माने टाइ अप खायका जे फुल इनफरमेशन दिवै जाते केबो कोनो प्रब्लेम ता क्लाइथं सकांनिसिमनो जों मनो क्योर खायमाननि बागै बा अमनि प्रिवेंशन ना हामाननि बागै जों स्टेप ना हारजाका नरक चिनि अ जागानि हयते TISF नि जुदि कोनो हेल्प नांगागा सुबा जों नांखानो एडमिशन ना हानांगा जों चिनि नम्बर डिटेल चिनि TISF नि फेसबुक पेज दङ त्रिपुरा इंडिजिनियस स्टूडेंट फेडरेशन नि आजागाव जों रिजागनाय ओ TISF नि जत चिनि डिविजन दङ जत डिस्ट्रिक्ट न डिविजन नि नम्बर कन्वेनर दङ जों नम्बर दिनाय नर बर बाय कांटेक्ट खायमाने यागुलो नर कलेज नि इनफरमेशन बो कलेज बाहाय बर नंनो प्रोवाइड खायनाय आबुनि यागुलो नंनि फी स्ट्राक्चर नंनो बाहायगा थाङा आरो एडमिशन नंनाय जों जतनो नंनो जुबानाय कारण जों आजागाव ऑफिशियली बो गोबां बर बाय मीटिं खाय जों बर बाय अलरेडी टाइ अप हुंखा टाइ अप माने यागुलो जों नंनो कलेज नि नम्बर जुदि नंग नांखाखै जों बंनो बदिनाय नंनो कलेज नि हयते हेल्प खायजानाय चिनि हलते हेल्प खायजानाय विदाउट एनी कस्ट जों कोनो अजागाव जों रां मोननो हायो कोनो बया जेहेतु चिनि TISF नि सामु ते एभ्रि यार न प्रब्लेम जों नुगो आबुनि बागै जों स्टेप ना हारजाका ताक्लानि सिमि जे जाते तैसा उलनि सिमि जाते आंदि तांथुं आबुनि बागै जतनो अ प्रेस मीडिया नि इंगै आं दिनै TISF नि प्रेसिडेंट ते चिन लगे और TISF नि गोबां बदल लक नि दङ माने डिविजन नि सरी अब आगरतला दङ मोहनपुर सिमना ते गोबां स्कुल नि इनचार्ज रक दङ कलेज नि इनचार्ज रक जों जतनो नंनो तिनि और आसुगै नंनो सुबाना बागै जों जागा रिडिं जा त्रिपुरा तो जों एडमिशन हेल्प खायनो दङ गोबां कलेज रक सो आउट अफ त्रिपुरा नि जेता इशू दङनि तिनि सिमि जों सेंजाखा नरक जोंनो गोरोङै मानो सोंबाय चिनि डिटेल्स रक TISF नि चिनि फेसबुक पेज दङ त्रिपुरा इंडिजिनियस स्टूडेंट फेडरेशन नि अमो ताइको एडमिशन तो जों अलरेडी गोबां जारा जोंनो सिननाय रबर तो ngैनो दंखा जों अलरेडी गोबां एडमिशन बो खायबायखा तो जारा साइबायनियाखौ
bongni bagaibo जों saimani na bagai noromni torof hoite जों o saklaimano tini simi saklaijaka nok tini simi pano जोंनो contact खालामनो खोनापानो खालामनो जे ताबो admission season दंनाय जों जेसे help खालामनो जों खालामो अब के त्रिपुरा वानजै जतो न जे चिनी तो सामुं तो जों तो जागा चिनी main त्रिपुरा मो थांनि जे चिन बुबाग्रानि वानसुमु तो थानसा तो जों थानसा हिनि ओ जागा जों त्रिपुरा नि जे सोलोंनाय थानाय जतनि न जों नायनाय जेसेबानो जोंनो साहाय्य खालामनो हायो जों जतबेनो जों बरनो वेलकाम खालामनाय जों बंनो हेल्प खालामो